So hello guys, दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ आरोना दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन माने दिनैनि भिडिअआ माने फैसालिनि सायाव आरोना माने बिनि फुल कल रेकर्ड मोनदों आरोना बेखौनो माने नोंसिनिसिम आपडेट होनो सानदों आरोना गाइस। ओमफ्राय बे कल रेकर्डखौ नायनायनि सिगाङावनो नैबे जोंहा आदा जन कार्जिनि भिडिअखौ नैबे क्लिपखौ मा बुंदों बे फैसालिनि सायाव माने बेखौ नायग्रोना लादो आरोना गाइस नै। हेल' भिउवार्स आं खेबसे नै दा भिडिअ लाफिननाय जाबावबाय। भिडिअआनो जाहैबाय थारमाने आं दहाय मोनसे माबा होदोंमोन फैसालिनि सोमोन्दै आं मोनसे आपडेट होदोंमोन। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय माखासे डिटेल्सखौ आङो आधुरा जादों लानाया 50%सोल' लानाय जादोंमोन। ओमफ्राय आं बेयावनो होनाय जादोंमोन। ओमफ्राय दा आङो फुल डिटेल्सखौ दा लाहरजोब्बाय। आं गाबोन बे फुल डिटेल्सखौ होजोबगोन आरो भिडिअ मोनसे लाबोनानै आं बिनि थाखायनो आं भिडिअखौ दा माबा दोन्थ'दों स्टप ना दोन्थ'दों आं बे भिडिअखौ। थारमाने माखासे माबानायाव डिटेल्स लानायाव आंनाबो माखासे जाजोबाखैमोन माने फुरा लाजोबनाय जायाखैमोन। जा खोनादों थारमाने आङो माखासे माबाखौ आं सिंगेल साइडनिफ्राय लानाय जादोंमोन। आं दा माखासे माबाखौ जेसेबां दंबावो सिङाव मा हाबनानै दं दा बेफोरखौ आङो डिटेल्सखौ लाजोबनानै आं गाबोन मोनसे माबा खालामबावगोन आरो भिडिअखौ लाबोबावगोन आं। जायखिया गाज्रि नोंसोर माबा साननो नाङा बे बुस्थुखौ आं बेखौ आं दा माबायाव दोनफिनदों नालाय मा होनोमोनलाय बेखौ भिडिअखौ माने मोनसे माबायाव हाबोबा प्रब्लेम जानायखौ जुदि ससियेल मिडियायाव होयोबा फारफ्रोमनिफ्रायबो नायनांगौ जायो जेनेबा अल राउन्डनिफ्रायबो गासिबो राउन्डनिफ्राय। दा बेखायनो आंनि दा माखासे मानसिफोरनावबो आं डिटेल्स लाहरदों अनेक मानसिफोरनाव। दा गावसोर बुंदों आरो जायखिया माबाखौ डिटेल्सखौ लाग्रो ओमफ्राय लाग्रोनानै नों होफिन आपडेटखौ होनना बुंदों आरो। दा बेखायनो माखासे फारसेनिफ्रायबो लानाय जादोंमोन नालाय आङो बेखायनो माबा जागोन दे नै आपडेटखौ मोनजोबखागोन नोंसोर जेबो नङा बे आरो। फुल डिटेल्सखौ लाबोगासिनो आङो। थेंक इउ स' माच। खाफाल गाज्रि आंहा आंनि बोराइजों मोनथिजालायबाय मेसेज लिरनायाव बे आंनो मेसेज लिरै लिरै खिथाहरगासिनो दं आंनि ममा आंखौ सेस डिस्ट्रय खालामजोब्बाय आं मा खालामना आं थांनानै थानो हाला आं थैनोसै जादों। आं बेखौ बुजायनो ना आंनि फिसायखौसो आं गिनानै थाखुमानो नङा होमबा आं थानो हाला आं गिनायबो फैबाय माबा थर मावजोब्बाय आरोखि। ओमफ्राय बिदिनो रायलायै आं हरनि 10था जाबाय। हरनि 10था जायोबा बिसिना हजोंहाय 5था जायो। 5था जाबाय 5था जाबा बिमाया होनबाय आरोखि लास्ट वार्निं होबावबाय खोनासं फिसा नोङो लास्ट वार्निं होयो नों आंनि होनायखौ हाबा लायोबा नोंनि बे फैसाया जेबो नङा आं हेल' होनबानो फैजोबो होनबाय आरोखि। गावथ' बेंक मेनेजारखा नालाय बिमाया बिनि फैसाखौ लकाराव बिमाया सोनानै दोनजोबो आरो। ओमफ्राय दाना अबाव मा सिमां नुदोंमोन न' हा बायनो फैसा हरनो सेस गावसो डिस्ट्रय मिथिबाय डिस्ट्रय जिर' जाजोब्बाय। दाना मा खालामनो ना आंखौ गाबै गाबै बुंबाय आं नोंनि बिना आंना रावबो गैला जाबाय आरोखि गाबै गाबै बुंहरबाय। आं ममजों थानो हाला आं ममा आंखौ जिर' खालामजोब्बाय जाबाय आरोखि। आंनो जेबो नांला आं नोंखौल' नांगौ जाहैबाय आरोखि। आं थांगासिनो नर्थ इस्टआव जाहैबाय आं क'क्राझार थांगासिनो दं नोंसिनि नर्थ इस्ट क'क्राझाराव होननानै। दाना बियो बिदि होनबाय दाना आं मा खालामनो दे आयौ आं बोरै लाबोनो हागोन दे आंनि फिसाय गोनाङाव सानबाय आं बेखौ हौवाखौ आं बोरै लाबोनो हानो दे आयौ आंहा गिनाय फैबाय आरो मोजां मोनदों गावथ' बिदि खालामनाया। नै दाना नोंदाया आंनि मेसेज लिरनायखौ नुजोब्बाय बेजों मेसेज लिरनाय मा सोरजों मा मेसेज गेलेबाय थाखो सोर हौवाजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै मेसेजखौ नायबाय। दाना मेसेज गेलेयोसै गेलेया आंहा मोदै गजोब्बाय मिथिबाय गाबलाबायबाय थाबाय बिनि माबा जानायखौ गाबलाबायबाय। ओमफ्राय सोरजों गाबलायलायनाय मा एथ'ग्राम मानि सिरियास मेसेज गेलेखो ना नोंनि गोसो थोनायनि बयफ्रेन्ड होननानै बोराय बुरि नांलायलायबाय जोंहा दाना बिदिलै बिफा बिदि जादों बिदि आंनि लोगोआ बिदि जादों होनना बुंबाय आं। बियो नर्थ इस्टआव फैनानै बिदि बिजनेस मावफैनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै डिटेल्स खिथाजोब्बाय। दाना बोराय बुरै थरखा थरखि जोंहा थैनोसै नांलायलायनाय जाबाय न'खराव जोंहा हर सान फुंनि 5थासिम नांलायलायनाय जोंहाबो अखा थंब्लेद नांलायलायबाय मानो बेबायदि आं थानानै आरो मानो बेबायदि लाबावनांगौ मानांगौ होननानै। दाना आं मा होनबावनो आंबो जेबो मोनथिया बिफा आं जेबो मोनथिला आं मा खालामबावनो आं मा सानबावनो बियो आंनि थाखाय बेबायदि डिस्ट्रय खालामनानै होजोब्बायनो मा खालामजाजोब्बायनो होनना बुंबाय। दाना बियो नै बेखौथ' बे अखानायै बे थांबाय नेक्स्ट देयाव दाना बियो बे हौवाजों रायलायनोसैब्रा मिथिबाय नैबे आं दा खारनानै फैनाय हौवाजों रायलायनोसै इउ एस नि हौवाजों। नों दाना दा हौवा माबायावनो गैया इण्डियाआवनो गैला गैला इउ एस आवसो मोनहैबाय। ए
ओमफ्राय नै खोनासं दाना मा जाबाय मिथिबायना ओमफ्राय बिजों रायलायहरबाय होनबाय खि बोरायजों ओमफ्राय दाना होनबाय आरोखि नोङो नों सोर जाहरबाय बेयो इंलिसनि रायलायहरबाय बिफाया आं बिदि माबानि सोर बेहाबो इंलिसनि रायलायहरबाय इंलिसनि हिन्दी थाङै दाना मा जाहैयो ओरैबायदि नांलायलायबाय सानैजों नांलायलायनानै होनबाय नों मानो आंनि न'खरखौ बेबायदि सिफायनो नागिरदों मादों नों सोर नों मानो बेबायदि खालामनो नागिरदों माने आं नोंनि हिनजावखौ आं जोबोद मोजां मोनो आं बिनि बिना आं थांनानै थानो हाला आं फाग्ला जासिगोन जाबाय आरोखि आं नोंनि हिनजावखौ हाबा लानोसै नोंसोर सानैजों डिसकास खालामलायलाय जाबाय आरोखि डाइरेक्ट होनहरबाय बिहा लाजबो रोङा राजा गैयानो बिदि हरबाय नों आंनि हिनजावखौ नों नोंनि हिनजावखौ होनो हानाय गोहो दंना गैया बिदि आरोखि आं नोंनि हिनजावखौ आं मोजां मोनो आं 5 मार्चनि उनाव थांगासिनो दं जाहरबाय आरो बियो आं 5 मार्चनि उनाव थांगासिनो दं नोंसोर सानैजों डिसकास खालामलाय नोंसोरो जाबाय आरोखि ओमफ्राय दाना मा 5 मार्च दानो फैनानै लांफै जाबाय दानो फैनानै लांफै आंनि हिनजावखौ आं राजि जाबाय आंना फिसाया दाना मा खालामबावनो आयै सानबाय आं बिसिनायावनो थानानै आं बोरैबा टेनसन आं गाबलाबायगासिनोसो आं मा जाबावनांगौ आं नोंदाखौबो गारनो हाया आरो मार जाबावनांगौ आरो बेहाबो आंनि थाखाय डिस्ट्रय जाबाय आं मा खालामबावनांगौ आं थारमाने नाव गंनैयावनो आगान होनाय बायदि जाबाय आं मिथिबाय डिस्ट्रयबा जामारगोन ना जामाराखै नोंखौ थगायसो हरदोंसोमोन नों मिथिखायो बैयो जादों ओमफ्राय दाना ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो ना नोंजों आंजों नांलायलायनायानो जोबनो थांला जोंहा नोंदाजों नोंजों आंजों नांलायनाय जाबाय थाबाय ओमफ्राय बियो जोङो नैबे हिर' आंना बिथाङा होहरबाय से रागा सानैजों मा राहा होननानै रायलायहरबाय बिदिनो रायलायखांनानै दाना आं होनहरबाय आरोखि नोंदाया होनबाय लांदो आं हगारनानै होबाय माथो खालामबावनो लादो जाबाय आरोखि बेनो हगारना होबाय आरो आं डाइभर्स खालामसै नों लांदो जाहैबाय आरो लांफैदो नों माला लांफैदो जाबाय आरो आं नेगोन जाबाय आरो आंथ' जेबो मोनथिला होनबाय आरोखि आंखौथ' सिन्था दाखालामसै नोंसोर माला लांदो जाबाय आरोखि दाना नै नोंदाया न'खौ फाननोसैलै बाल आंनि बे जोंनि न'खौ फाननोसै आं नोंनो 50% फैसा हरनांगौबा आं माखौ हरनो जाहैबाय आरोखि ओमफ्राय दाना होनबाय आं आयै आंथ' नाङा होनबाय आं 50% आं नाङा होनबाय आं जेबो नाङा न'बो नाङा दखानाबो आंनि नामाव आं दखानखौबो नोंनो होजोबलांगोन रयेल एनफिल्ड बायदों नोंनो बेखौबो होजोबलांगोन आं जेबो नाङा आं खालि आखाइजों थांगोन होनबाय आं दा ओमफ्राय नै बिदियाव बियो मा जाहैबाय डाइभर्स होनोसै ओमफ्राय दाना आंहा डाइभर्सखौबो होजानो बाबाय आं डाइभर्सखौनो लानो गोसो गैया आरो नोंदाजों मोनथिबाय आं गोसोआनो गैया आं डाइभर्स होनो गोसो गैया बिदि आरोखि ओमफ्राय जर जबस्थि आं नोंजों थानो हाला आं डाइभर्स होनोसै होननानै दाना नोंदाया होनबाय आं दाना मा होनो आं सानफ्रामबो गाबो ओंखाम जानो रोंलाय आं बोरै डाइभर्स होनांगौ नोंसोरखौ गारनानै बोरै थांनो मानो जाबाय आरोखि आं बोरै थांनो फिसा साननायखौ गारनानै मानानै बिदि जाबाय आरोखि दा मा जाबायना ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा मा खालामबावनो नों जुदि डाइभर्स खालामाबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय बे हौवायाबो आंनि बिना थानो हाला दाना आंहा दाना बिसिनि बिना आं बोरै थानो बिदि आंहाबो ओरै जानानै दं गाबनानैनो सेस आरो आं डाइभर्स होनो हाया बिफा र' डाइभर्स होथ'लाबायनो नाङा जाबाय आरोखि ओमफ्राय दाना बिब' बिनानावमोनखौ लेंहरजोब्बाय जोंनि न'खरनि मानसिखौ रबिबार समाव आरोखि दाना लेंहरनानै 1 मास सिगां आरोखि लेंहरनानै रायलायबाय आगोल डाइभर्स होआबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय आरोखि दाना होनबाय आं गारगोन जाबाय आङो थारमाने न' बां फानजोबनो नागिरबाय नालाय बुद्धिथ' खालामनांगोन ना दाना आं न'खौ फानहोआ आं जेबो न'खौ फानहोआ आंनि सनानि संसार न'खौ आं फानहोआ बिदि आरो आं लुनाय न'खौ आं फानहोआ ओमफ्राय दाना आं होनबाय मा खालामबावबा बेबायदिया डाइभर्स खोथाया जोबगोन सानबाय आं दाना बे हौवाखौबो गारनो हाला आंहा डिस्ट्रय जाबाय नालाय बेबो गाबै गाबै बुंहरो आं नर्थ-इस्ट थांगासिनो दं आं नोंनि बिना थानो हाला आं मा खालामबावनो बियो गाबो ओरैबो न'खरा दावराव मा खालामबावगोन असान्थि आं नों नोंनि न'खरखौ रानख्रेबजोबनो नागिरदों बासायग्रोबानो जायोमोन बेहालाय बेलेग ओमफ्राय हिनजावबाबो मोनगौमोन उनाव
बे गैला बे डिस्ट्रय जाजोब्बाय आंनि थाखाय बे हिनजावखौनो लाला फाग्ला बायदि जालाबायबाय माबानानै बोरैबा जाबाय थारमाने रियेल लाभ जाहैबाय नालाय थ' बे कल रेकर्डखौ फुल नायनानैथ' बयबो खोनाखाबाय जानो हागौ आरो ना मा बुंखो मा रायलायखो गासिखौबोथ' खोनाखाबाय आरो ना माने फैसालिया माने मा कल रेकर्डआव मा बुंखो गासिखौबोथ' खोनाजोबखाबाय जानो हागौ आरो ना गाइस बिनिफ्राय दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरो ना माने फैसालिनि सायावनोमोन आरो ना गाइस ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा माने लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामना होदो आरो ना गाइस ओमफ्राय रावखौबो माने जबरदस्ति साबस्क्राइब खालामनो थिनाखै आरो ना गाइस खालामनो गोसोबा खालामनो गोसो गैयाबा खालामनाङा आरो ना गाइस ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना गाइस ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय